दा जोंनि बर' समाजाव लानां खारनाय गारनाय फिसा गोनांफ्रानो बेफोरबायदि जागासिनो दं दिनै कमेन्टआ होसिखा आं बुंखायो एसे गला गलायासो इउटुबार जाखायो दा बिदि खालामनाया बिराद गाज्रि मानो होनोब्ला जों मालायनि इन्डिभिजुवेल नोंसिनि पार्सनेल लाइफआव इन्टारफेयर खालामनो दरखार गैया नाथाय पार्सनेलानो पाब्लिक दा लाना खारनाया जालायगासिनो जोंनि बर' सोर बर' लाजि कमेन्टआ गावसिजोब आं गाज्रि नुदों आंखौनो गावसिजोबगा कमेन्टआ एसे दा ससियेल मिडियायाव लाबोनो दरखार गैयामोन बुंनो हागौ खायफा लाबोआबाबो जाया माथो खालामनो जुदि इसिबां बिदि हाथाराबा हाबा जाना हाबा जा मोजां संसार जा आरो हाबा जाखानाया मानो बेलेगखौ एग्रां हरनो दरखार लोगोसे वी आर जास्ट फ्रेन्ड आन्डारस्टेन्डिं थाबानो जेबो जाया मिलायना खालामनाय जेबो नङा मा बेलाय बिदि नङाना न'खर दं हिन्जावा मिथिबा फिसा मिथिबा बेसेबां बिखागौगोन बा हौवाया मिथिबा नोंनि फिसाया मिथिबा बेसेबां बिखागौगोन बिराद साननो गोनां नाथाय सोरबा बुङोबा गन्थं हायो लाजियो रागा जोङो बे दा बिराद साबधान गिथाव बाथाव जाबाय मुगाया